नोंथाङा बे बारनिफ्राय बायनो हानाय नंलिया काफ सिराप। नोंथाङा गुजुनाय जायोब्ला काफ सिराप जायो नामा? जुदि नोंथाङा गुजुनायनि थाखाय काफ सिराप बायनो सानो अब्ला नोंथाङा बे बारनिफ्राय बायनो मोननाय नंलिया काफ सिराप। नंगौ, बे समाव लाना फैदों काफ सिरापनि सायाव मोनसे गिदिर रादाब। मिरु सावस्रि आरो नखर अनसाय बिफाना काफ सिराप मुलि फाननायनि सायाव मोनसे गोख्रों होबथानाय फोसावबाय। नोंथाङा दानिफ्राय डक्टरनि प्रेसक्रिप्शन गैयालासे जायखिजाया मुलि गलानिफ्राय गुजुनायनि सिराप एबा काफ सिराप बायनो हानाय नंलिया। सरकारा मुलिनि नेम बायदियै 1945 खौ सोदांबाय, जायनि गेजेरजों डक्टरनि प्रेसक्रिप्शन गैयाजासे काफ सिराप फाननायखौ आबुङै होबथानाय जादों। मिरु सावस्रि आरो नखर अनसाय बिफाना फोसावबाय बे थिरांथा, जायनि गेजेरजों बेखौ गोहोम गोनां खालामना होयोदि गुजुनाय सिरापजों लोगोसे गासैबो सिरापफोरखौ काउन्टारनि गेजेरजों मोननो हानाय नंलिया। नोंथाङा सिराप बायनो थाखाय डक्टरनि प्रेसक्रिप्शननि गोनांथि जागोन, मानोना मध्य प्रदेश आरो राजस्थानाव गुजुनाय सिराप जानायनि जाहोनाव गथ'साफोरनि जिउ गोमानायनि माखासे दाननि उनाव बे राहाखौ लानाय जादों सरकारा। बेफोर जाथायफोरा सरासनस्रायै बाहायजानाय लाव-लाव मुलिफोरनि रैखाथि आरो नेमखान्थिखौ लानानै गोदान जिंगा सिखांनाय सोमजिहोदों। बेफोर जाथायनि उनाव सिराप फाननाय आरो बायनाय आदबफोरखौ गोख्रों नोजोर आरो नायसंनायनि थाखाय गोदानै दाबि खालामफिनदों सरकारा। नंगौ, बे बारनिफ्राय बायनो हानाय नंलिया डक्टरनि प्रेसक्रिप्शन लायालासे काफ सिराप। मिरु सावस्रि आरो नखर अनसाय बिफाना काफ सिराप मुलि फाननायनि सायाव मोनसे गोख्रों होबथानाय फोसावबाय, मानोना मध्य प्रदेश आरो राजस्थानाव गुजुनाय सिराप जानायनि जाहोनाव गथ'साफोरनि जिउ गोमानायनि माखासे दाननि उनाव बे राहाखौ लादों सरकारा।